Good morning to all of you. दा नैबे मा आयत महरनि मोनसे सावगारि बेयाव नैबेखिनिखौ मा खालामदों गारनानै बेखिनिखौ गारनानै नैबे साया होनाय बाहागोनि दब्लायथिखौ दिहुननो होदों आरो बे साया होनाय बाहागोनि दब्लायथिखौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो फार्स्टआवनो हमना ला नैखौ ए नैखौ बि नैखौ मा सि नैखौ डि लाबाय आरो ए बि सि डि दब्लायथि नैबेखौबो लाजाबनानै गासिबो बाहागोखौ लाजाबनानै गोलावा मा ए डि गुवारा मा सि डि गोलावा मा जाहैगोन ए डिआ बेसेबां होदों होनाय गैयाबाबो नैबे बि सि नैबे मोनसे खाव बेंखन सानना ला बे खाव बेंखननि नैबे मा सखौ सानना ला बे सखौआ बिनिफ्राय बिसिम आरो नैबेनिफ्राय बिसिम सखाव बे जुदि 7 बा नैबेखिनियाबो मा जाहैगोन 7 दै बिनिफ्राय बिसिम जुदि 7 बा बिनिफ्राय बिसिमबो 7 खारन निया मोनसे बेंखननि सखआ मा जायो 7 सेन्टिमिटार जायोबा बिनिफ्राय बिसिम ओरै थोंजों फैबा बेयो खाव जायो खावआव मा थायो मोननै सखाव थायो बिनिफ्राय बिसिम सखावबा बिनिफ्राय बिसिमबो सखाव बे सखाव मोननैनि जखाया मा जायो दाजाब जायो होमबानो खावखौ मोननो हायो आरो होमबा मा जाहैगोन दा 14 सेन्टिमिटार जाहैगोन नङा होमबा बि सिआ जेसेबां जागोन ए डिआ एसेबां नङा होमबा बि सिनि नैबे ससेया जुदि 7 सेन्टिमिटार बा बेबो मा जाहैगोन 7 सेन्टिमिटार जागोन नैबे गेजेर बाहागो थारमाने बि सिनि बे गेजेर बाहागोआनो मा नैबे खाव बेंखननि मिरु जाना दं खाव बेंखननि मिरुबा मा जायो बिनिफ्राय बिसिम सखाव जायो बिनिफ्राय बिसिमबो सखाव बे सखाव दोंनि जखाया नै ससेल' होदोंबाबो नैबेखिनियाबो 7 माने बि सिनि जखाया 7 सेन्टिमिटार जोंनो दब्लायथि दिहुननायाव मा नांगौ गोलाव नांगौ आरो गुवार नांगौ गुवारा मा 9 सेन्टिमिटार दाना 14 जों 9 जों सानजाबदो 9 सानजाब्रै 36 3 थाबाय 9 सानसे 9 11 12 नैया 126 सेन्टिमिटार स्कुवार दे एबार मा खालामसै नैबे खाव बेंखननि दब्लायथि दिननि मानो खाव बेंखन बुंखो बेंखननि खावसे दामने खाव बेंखन बाहागोनि दब्लायथि मोनसे बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलानिया पाइ आर स्कुवार मोनसे बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया पाइ आर स्कुवार दा नैबे मोनसे फुरा मोनसे बेंखन जायाखै बेंखननि खावसे जादों थारमाने ओंखायनो मा जाहैगोन पाइ आर स्कुवार बाय 2 माने खावसे थारमाने खावनैनि खावसे ओरै दानख'ना होयोबा इथिं खावसे जायो नालाय बास पाइ माने मा
22/7 आर माने मा सखाव नैबे बेंखननि सखाव बिनिफ्राय बिसिम मा 7 सेन्टिमिटार हल स्कुवार दं नालाय बे स्कुवार नैबे 2 बाय फैलायबाय आरो बेनि उनाव मा खालामबाय 2 बाय थालायबाय 7 बाहागोनि 22 बाय थाहैबाय सानजाब 7 सेन्टिमिटार स्कुवार माने 7 सेन्टिमिटार सानजाब 7 सेन्टिमिटार दा नैबे 7जों नैबे 7 दानजाबाय दानजाना मा जाहैबाय जायगा थोयैखाय आं नैथिंजाय लिरना होनोसै नैबे थाहैबाय नैबे 22 7जों 7खौ दानना होबा मा जायो 7खौ दानना होबा बाय 1 थायो नैबे 1 22जों 1जों सानजाबा 22जों 7 सानजाबदो 2 सानजाब 24 2 सानजाब 24 आखाम 1जों 154 सेन्टिमिटार नैबे सेन्टिमिटार जौगासे नैबे आरो जौगासे बिनि जौगासेजों बिनि जौगासेजों जौगानै नैजों राननानै जि मोनो बेनो नैजों 154खौ रानदो 2 सानजाब 7 14 15निफ्राय 14 गारबा 1 4 2 सानजाब 7 14 17 सेन्टिमिटार स्कुवार माने मा 17 बर्ग सेन्टिमिटार स्कुवारखौनो बर्ग सेन्टिमिटार होननाबो लिरो दे बिसिम लिरना लागोन जेट परिखाफ्राव फैलाबायो बेखौ क्लास 10आवबो नांगोन नोंसोर क्लास 8बाबो क्लास 8नि थाखायथ' गोनाङानो क्लास 8नि अनगायैबो 9आवबो नांगौ 10आवबो नांगौ मोजां जुदि क्लास 8आव रोंलाङोबा क्लास 10आव फरायनांगौनि थाखाय एडभान्स होना थाखानाय जाहैबाय साख्रिनि इन्टारभिउफ्राव बेफोरखौ सानफुंनो रोङैखायनो फेल जायो बेफोर फिसा बाथ्राफोरखौ दानिफ्रायनो मिन्थिलां बेथ' फिसा बाथ्रा नङा गिदिरानो उन्दै थाखोबाबो बेहाय मा नोंसोरनो बिराद गोनांथार मोनसे सोंथिखौ नोंसोरनो होनाय जादों गोसोआव लालांनो हायोबा सहज जाहैगोन देनांहाय क्लास 10नि थाखाय फरायना लाखानाय जाहैगोन आरो क्लास 10नि थाखाय सोलोंनानै लाखानाय जाहैगोन दानिया मा जाहैबाय मा खालामदो नै साया होनाय बाहागोखौसो बिदों ना नैबे खाव बेंखन महरनिया बेसेबां जाखो बेखौ दिना लाबाय माने गासै ABCD गासैनि दब्लायथिया 126 सेन्टिमिटार स्कुवारमोन दा नैबे खाव बेंखन बाहागोनिया 7 बर्ग सेन्टिमिटार जाहैबाय बेखिनिखौ गारबानो नैबे साया होनाय बाहागोआ ओंखारहैगोन आरो ओंखायनो मा साया होनाय बाहागोनि साया होनाय बाहागोनि मामोन बाहागोनि दब्लायथि साया होनाय बाहागोनि दब्लायथि इजिकल टु मा गासै ABCD आ बेसेबां ओंखारदोंमोन 126
बर्ग सेन्टिमिटार दानख'ना होदो नैबे खाव बेंखन बाहागोनिया बेसे जादों 17 बर्ग सेन्टिमिटार दे 122 निफ्राय 77 बर्ग सेन्टिमिटार दानख'ना हो 6 निफ्राय 7 गारनाया दालांबाय 16 निफ्राय 7 गारबा 6 निफ्राय 7 गारनो हायो नामा हायाबा बे 2आव नैबे 2 निफ्राय 1 दारलाङो 1 16 जायो बे 16 निफ्राय 7 गार हा नैबे 2 निफ्राय बे 1 दारहरनायाव बेसे थालाङो 1 निफ्राय 7 गारनो हायो नामा हायाबा बेसेखौ लादेरना 11 निफ्राय 7 गार बास नोंसोर ओंखारहैबाय 49 बर्ग सेन्टिमिटार जाहैबायानो दा 49 बर्ग सेन्टिमिटार ओंखारहैबाय उननि समाव बेबायदिनो गोनां भिडिअ सानखान्थि आयदानि सायाव बानायना होनाय जागोन आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन आरो हानायमानि शेयार खालामगोन साबस्क्राइब खालामगोन जाहाथे जोंनि बर' समाजाव सानखान्थिनि कनसेप्टआ मोजां रोखोमै गोहोम खोख्लैयो आरो बेबायदिनो दावगालांनो हायो